बावैफोरमोन दैलांनि बाबाजों आंजों खोथियाफोरनो ओंखारबोलायबाय आरोना दैलांनि खोथियाखौ फोखायाबा बोरैथि जानांगौ दैज्लांनो अखानि बोथोरा एसे बारबायानो बिजामादैखौ गोरजिया लिंहरदो सोरखौ फसायो गावहानो लिंहरबाय थायो माथो सानसे नुजाफैयाबो दिनैसिम दासिमबो चिरांनि ना क'क्राझारनि ना उदालगुरिनि ना बाक्सानि नांगौ बिजामादैखौ बुंना लाखादो जायखिजाया नों बबेखौ मोजां मोनो बेखौ लिंहरबानो जाबायब्रा फैखादोसो माबार बिफामोन आंना फिसाजोआवलाय जोबोद मावथिखाथार नै बिफाजों खोथिया फोनायाव फैफालायबाय खोथिया फोफालायबाय दानि मुगायाव फिसाजोआबो फिसालाफोरनि खामानिफोरखौ मावनो हायोथ' लामनो दा खोथिया फोफादों नै गायनायावबो जेना फुनायावबो जेना जेरावबो आखा फाखाखा आंनिया फिसाजोआ आं फोनाया बे साइडआव दै आं खोथिया मोजां जागोनब्रा अखा फैयाखै अखायाना दोनै जाबाय